अहम्। अं ह्रीं क्लीं फट् से, अं ह्रीं क्लीं फट् से, अं ह्रीं क्लीं फट् से। बाथौ बान्दो बान्दोफा, सिजौ सिरि सिरिबा, थाइगिर खङा खंबा, सिफुं गुदुं गुदुंबा, बर'नि आसाराबो मोनबा। खुलुमबाय। दिनै गोथार बाथौ सान। जों बयबो मिथिगौ जे बियो दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोबोद गोनांथार सान। मानो होननानै बुङोब्ला बे गासै बिलाद लाथाखौनो आफा बोराइ बाथौ, जायखौ जों अबंलावरि होनो, बिथाङा सोरजिदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे बिलाद लाथायाव दं। जों दिनै जेफोरखौ मोनदों, जों जेफोरखौ जादों, जेखौ लानानै जों थांनानै दं, बे गासैबो आफा बोराइ बाथौनि। बेनिखायनो जोंनि आगुनि गुरु मोनसिनसिन बोराइ आरो जायफोर गुरुफोरखौ जोङो बर' बोराइ होनबोदों, बिथांमोननि बोसोन बायदियै दिनै जोंनो आफा बोराइ बाथौआ जेफोर माइरं दैरंनिफ्राय जुरिनानै बायदिसिना जानाय लोंनाय, फिथाइ सामथाइ जोंनो सोरजिनानै होदों, बेफोरखौ जों जानायजों लोगोसे आरो बिनि सिगां आफा बोराइ बाथौनो बावनानै होनो थोनबोदों। आरो बेबायदियैनो जोंनि बर' समाजाव जोङो बे मागो दमासि समाव, बे गोथार बाथौ सानाव जों आफा बोराइ बाथौनो बेफोरखौ बावनाय जायो आरो आफा बोराइ बाथौनिफ्राय जोङो बोर बियो, जाहाथे फैबाय थानाय समावबो जोंखौ आंखाल गैयै आफा बोराइ बाथौआ बेबायदिनो अन्नानै जेथिंबो जोंखौ दावगालांनायाव, जोंखौ जानायाव लोंनायाव आंखाल गैयै खालामनानै जाहाथे जिउ खुंलांबाय थानो होयो। दिनैनि बे गोथार सानाव आङो आफा बोराइ बाथौनाव बेखौनो आर'ज गाबो जे जोंखौ जेरैबायदि गोदो गोदायनिफ्रायनोबो अनबोबाय, खांबोबाय, बाबोबाय, जाहाथे फैबाय थानाय समावबो जेब्लाबो जोंखौ बे मुलुग संसाराव माब्लाबाबो आंखाल गैयै जाहाथे खालामा, जों बयखौबो बोर सारस्रि हरनानै रुजु रुमु रायजो मोनजाहोयो, मिनि खुसियै दिन थांहोयो। बिनि थाखाय जाहाथे जोंखौ जेब्लाबो बोर सारस्रियो, बेखौनो आङो आर'ज गाबबाय। आरो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गोजोन्थों। जै आफा बोराइ बाथौ।